Hello लोगोफोर बयखौबो आं YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आं दाखालि होनखादोंमोन जे जोंना 21, 22, 23 मोनसे प्रग्राम दं जोंहा गथ' उन्दै लाइमोनफोरनि बयबो 5 बोसोरनिफ्राय लानानै 5 थाखो फरायनायनिफ्राय लानानै गोजौ थाखोसिम जोंना मोनसे मुगानि बोसोन होनाय हाबाफारि दं। स' लोगोफोर मुगानि बोसोन जोलै दानाय बे हाबाफारि दं। स' लोगोफोर बे हाबाफारिया नै दिनैनि जागायजेनबायानो। स' दिनै प्रग्राम जोंहा सिगांग्रो जोंनि गाहाय बिफागिरिनि बोसोन दङ। स' बे बोसोन होनाय स' नायलांबाय थाब्ला आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो जौगानायाव मदद खालामगोन। स' नायलांबाय थाब्ला जोंहा बोसोन होनाय हाबाफारि सोलिगासिनो दं। स' नायलांगोदो आरो बिनि उनाव जोंहा मन्दिराव हाबगोन। मन्दिराव हाबखांनायनि उनाव दिनै सानसेनि प्रग्रामा जोबनानै थांगोन आरो स' नायलांबाय थाब्ला लोगोफोर आं देखायनोसै। हाबाफारि दङ। हाबाफारिखौ नोंसोरनो मोनसे होनाय नङा। गोबां हाबाफारि मावनांगौ दं। सिबिसेलाव हाबनानै कुनु स्पेयार टाइम गैया। बबेबा दखानाव थांनो, बबेबा लामायाव बेरायनो, बहाबा for 600 more than 600 people were gathering. दिनै दा नुदों दाबो फैगासिनो दं। जानो हागौ खोनादोंना? Are you okay? Are you okay? So लोगोफोर माखासे रुल्सखौ फोरमायदों। मुगानि जोलै दानाय हाबाफारि मुगानि बोसोन हाबाफारि स' 300-600नि बारा सुबुंफ्रा जमा दं बेयाव दासिमबो सफैजोबनो हायाखै। नायलांबाय थानाय हौवाफ्रा आगदाथिं जिरायो। सिबिसालियाव हाबनाय लोगो लोगो साइलेन्ट नट मोदोमबो मावनो नांगौ। जेबो ओंथि गैया। हाबनांगौ दलद जिरायनानै लोगो लोगो आर'ज खालामगोन। A few moments later. मैगं हागासिनो लाब्रा बे लाब्रा नै आं बेखौ खोन्थानि 10 बोसोर 5 बोसोरसो जाबाय दिनैसो नुदों। 5 बोसोरनि उनाव दिनैसो नुदों नामा? गोबावसोथ' गोबावसो मैगं हागासिनो दं बेयाव। Later. स' लोगोफोर more than 600नि मानसिफोरखौ जाहोनांगौ बेयाव संनानै। नैबेनाव सोंग्रोसां मा मा ओंख्रि संनो नागिरदों दे खोन्था। ओंख्रिया सिगां दालि जहल संनो नागिरबाय, ओमफ्राय आलु लाब्रा खालामनो नागिरबाय। बेसेबांसो मानसिनि जाहोनांगौ दं जेनेबा? मानसिफोरनि जाहोनांगौआथ' दा फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावनो आंनि नुनायाव सानाखै आङो, होमबाबो 800 जननि खम जानाय नङा। बेसेबांसो नांगोन ना? संग्राफ्रा बिदि जागासिनो दं। बिथांमोना दा मोनायाव जाहोथारनांगौ, सानसेयाव बोथिनै जाहोथारनांगौ बिस्रा जेरैखि जाया। हेलौ न'बा फन बुगासिनो गारियाव। बिमानि गोरबोआव जोनोम जानाय फिसाफ्रा
नोंजों लोगोसे दङ You are everybody You are everybody Holy person Holy You गोथार जाफोरनाय ओंखायनो गोसोआव ला जे बे खाफालखौ मोनबायब्ला नोंस्रा मा जानांगौ नोंस्रा मा मावनांगौ स' लोगोफोर जोंना दिनै मुगानि बोसोन होनाय जेनाखि मुगानि बोसोन होनाय हाबाफारि बे हाबाफारिया स' बे हाबाफारिया दिनै जागायजेनबायानो स' नायलांबाय थादोल' नै जोंहा माने रुल्स जेनाखि रुल्स एन्ड रेगुलेसन बेखौ खोन्थागासिनो दं नायलांबाय था दा जोंहा मन्दिराव हाबनाय हाबाफारि दंबावो स' आं हस्टेलखौ देखायगोन हस्टेल आरो गासिबो थानाय रुमा बुंजोब्बायानो आरोबाव फैगासिनो दंबावो जोंहा माखासे सिबियारिफोर आरो फरायसाफोर नायदो नै दानिया जोंहा मन्दिर सिङाव हाबनायनि सम जाबाय जोंहा मन्दिर सिङाव हाबहैजोबसिगोन फांसन लेखा लाबोफैनोसै जायगानि बेबा फाइनालि लोगोफोर जोंना जेनाखि खान्थि रुल्स बेखौ होनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय दानिया जोंहा मन्दिराव आर'ज दङ आर'जनि हाबाफारि मन्दिराव होगोन जोंहा माखासे बोसोन जेनाखि मुगानि बोसोन आरो मुगानि जोलै दानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै सेथि खेब मावफुंजेनगोन नायलांबाय थादोल' बयबो मन्दिराव थांजोब्बाय हनै आरो नायलांबाय थादोल' जों आरोबाव मन्दिराव जोंहा जेनाखि हाबाफारि सेथि हाबाफारि बेखौ जागायसिगोन स' नायलांबाय थादोल' लोगोफोर